हेलो लोगोफोर बरायबाय बड'जबिनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव दा लोगोफोर एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनाया मानो बिदि जागासिनो दं इनभेलिड देखायदों स' नोंथांमोना गोबां टेनसन जादों जानांगौ दा नोंथांमोना बेखौनो भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना गोसोखौ फ्रि मोनो आरो मा जादों नोंथांमोना गासैखौबो हानायसेबां एक्सप्लेन होगासिनो दङ दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लानो बुजिगोन दा लोगोफोर नायदो जे केन्डिडेट्सआ बारा जाबाय गासै 45,000 नि बारा जाबाय नोंथांमोनखौहाय एग्जाम होनो गोनां जायफोरा आपकामिं ABUB कन्स्टेबल APRO जा मेसेन्जार गार्डमेन्ट बेनिफ्राय आरो गोबां दङ आरो बेनिफ्राय लेटेस्ट आपडेट फैदों APRO SI आबो रिजाल्ट होबाय आरो बेनिफ्राय बारायबावसिगोन 45 नि बारा जासिगोन 1000 दा बिदिब्ला जोंहा मा खालामदों माखासे आपग्रेड जागासिनो दं सिङाव बेखायनो इनभेलिड देखायदों स' नोंथांमोना जायफ्रा सिगाङाव एग्जाम सेलेक्ट खालामखाबायमोन सेन्टारखौहाय बिथांमोनाबो दायो इनभेलिड देखायगासिनो दङ दा बेखायनो जिंगासिनो गैया नोंथांमोननि थाखाय स्पेशल आपडेट फैगोन नटिस फैगोन आरो बेखौहाय आपग्रेड खालामदों जानांगौ दा नाय लोगोफोर SI नि बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों गोदानै रिजाल्ट आउट जाबाय बेयाव नोंथांमोना लिंकआव थुनाय लोगो लोगो रिजाल्टखौ चेक खालामनो हासिगोन दा बोरै चेक खालामो सेम प्रसेस बेनो जाबाय नोंनि रल नाम्बार बेनिफ्राय बार्थडे होनानै साबमिट खालामनांगौ अब्लानो नोङो क्वालिफाइड डिसक्वालिफाइड गासैबो श' जागोन दा बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखायनो एग्जाम सेन्टारा थोलिमालि जादों जानांगौ जेरै गासै 10थाल' एग्जाम सेन्टार दङ नङा होमबा दा बेखौनो माखासे स्टुडेन्टसा बारायबाय नालाय माखासे आपग्रेड खालामदों मानोना 1:5 रेशियो केन्डिडेट्स लेंहरबाय एग्जामनि थाखाय बेखायनो स' नोंथांमोना लेटेस्ट नटिस मोनगोन दसे समनि उनाव मोनगोन आरो जेब्ला होगोन नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन जेबो जिंगासिनां गैया दानिया फैदो एग्जाम सेन्टार सेलेक्टेड खालामखानाया खालामनांगौ ना खालामनाङा नाथाय आं सानदों जायफ्रा खालामबाय स' खालामनांला मानोना डाटाया नोंना गासैबो आपडेट जाजोबगोन बाट जुदि खालामनांगौबा अफिसियेल नटिस फैगोन बेखौ नोंथांमोना फैबाय थानाय समाव भिडिअ मोनगोन आंनि चेनेलाव आरो जायफ्रा गोदानै दाखालिसो लिस्ट आउट जाबावबाय एबा सेकेन्ड लिस्टआव ओंखारबावबाय स' नोंथांमोना हले खालामथारनांगोन एग्जाम सेन्टारखौ अब्लासो नोंथांमोना एग्जाम होनो हागोन दा बाथ्राया जाबाय एग्जाम सेन्टारखौ खालामनायाव इनभेलिड देखायदों बे मोननैबो देखायदों जायफ्रा गोदान आरो लोगोसे दाखालि खांखानाय बिथांमोनाबो देखायदों दायो लगिन जाथ'वाखै डेट मिन्स आपग्रेड जागासिनो दङ स' नोंथांमोना नेथ'नांगोन लेटेस्ट नटिफिकेसन फैगोन आरो जेब्ला फैगोन आं नोंथांमोना थाबैनो होगोन प्रसेसखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा बेखायनो बड'जबिनफो अफिशियेल इउट्युब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो भिजिट खालामबाय दा माब्लाबा नटिफिकेसन थाङा स' नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो अके दा लोगोफोर भिडिअ खालामनाय जाहोना बेनो गोबां केन्डिडेट्सआहाय प्रब्लेम मोनदों होननानै कमेन्ट्स खालामगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना एसेब्लाबो गोसोखौ मोजां मोनो बिनि थाखाय भिडिअ खालामबाय दा नोंथांमोना हाखु दाखु जानाङा लास्ट डेट बारायनो हागौ मानोना लास्ट डेटआ 30 मोन नालाय जानुवारिनि दा बेखायनो बारायनो हागौ दा जों सिगांनि जोङो सेलेक्ट खालामखानाय स्टुडेन्ट्सनिखौ बेयाव लगइन खालामबा मा ओंखारगोन स' नोंथांमोना नायदो नोंथांमोना जिंगासिनो गैया दा नाय लोगोफोर बेयाव इनभेलिड देखायदों स' बेबायदि प्रब्लेम जाखादों नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा मानोना सिस्टेमा आपग्रेड जागासिनो दं अके दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामगोन आरो लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि नोंथांमोना इनफरमेसन मोनबाय थानो बड'जबिनफो अफिशियेल इउट्युब चेनेलाव